खान्थाल फिथाइ। खान्थाल फिथाइ जानायनि बोथोर। बोथोरनि खान्थाल फिथाइखौ बयबो जानो मोजां मोनो। खान्थाल फिथाइखौ खायफा गोमोनखौ जानो मोजां मोनो आरो खायफाया गोथाङै जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफोरखौ मोनथिया जानांगौ। खान्थाल फिथाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खान्थाल फिथाइयाव एन्टिअक्सिडेन्ट, भिटामिन ए, भिटामिन सी, प्रटिन, फाइबार, मेग्नेसियाम, कपार, पटासियाम, रिबोफ्लाविन आरो मेंगानिज गुनफोरजों बुंफबनाय। खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफोरा जोंनि देहायाव जानाय बेरामफोरखौ फाहामनायाव मदद खालामो। खान्थाल फिथाइया देहाखौ थाजिम आरो बोलोगोरा खालामनायजों लोगोसे गोग्गो मेगन आरो बिगुरखौबो मोजां लाखिनायाव मदद खालामो। लोगोसे ब्लाड प्रेसार, डायबेटिस, आलसार, आस्थमा आरो केन्सारफोर बायदि देहायाव बेराम जानायनिफ्रायबो रैखा खालामो। बेनि अनगायैबो बिखानि बेराम, स्ट्रक आरो देहानि हाराखौबो गोग्गो लाखियो। खान्थाल फिथाइ। खान्थाल फिथाइ जानायनि बोथोर। बोथोरनि खान्थाल फिथाइखौ बयबो जानो मोजां मोनो। खान्थाल फिथाइखौ खायफा गोमोनखौ जानो मोजां मोनो आरो खायफाया गोथाङै जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफोरखौ मोनथिया जानांगौ। खान्थाल फिथाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खान्थाल फिथाइयाव एन्टिअक्सिडेन्ट, भिटामिन ए, भिटामिन सी, प्रटिन, फाइबार, मेग्नेसियाम, कपार, पटासियाम, रिबोफ्लाविन आरो मेंगानिज गुनफोरजों बुंफबनाय। खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफोरा जोंनि देहायाव जानाय बेरामफोरखौ फाहामनायाव मदद खालामो। खान्थाल फिथाइया देहाखौ थाजिम आरो बोलोगोरा खालामनायजों लोगोसे गोग्गो मेगन आरो बिगुरखौबो मोजां लाखिनायाव मदद खालामो। लोगोसे ब्लाड प्रेसार, डायबेटिस, आलसार, आस्थमा आरो केन्सारफोर बायदि देहायाव बेराम जानायनिफ्रायबो रैखा खालामो। बेनि अनगायैबो बिखानि बेराम, स्ट्रक आरो देहानि हाराखौबो गोग्गो लाखियो।